गिबियावनो नोंथांमोननो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय बावहरबाय आरो दिनैनि बे नैथि खेब भारत नाङै आसाम नाङै जिथु लकसभा निर्बाचन जादों बे निर्बाचननि जायफोर भटार्स बिथांमोननो आंनि गोसो गोरबोनि हामलायनाय बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि जिथु निर्बाचननि थांखि जों BPF दोलो हिसाबै बेखौनो जों बुंनो नागिरगोन। गासैबो बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिनानाव बिथांमोना नैबे 4 नं दरं उदालगुरि समस्तिनि जायफोर भटार्स जायफोर रायजो राजा बिथांमोना जोंनि केन्डिडेटखौ लोंनांगो। जोंनि केन्डिडेटआ जाहैबाय दुर्गा दास बर'। बिथाङा मोनसे समनि MLA खामानि मावदों हिसाबै दं। दा जोंहा थांखि दङ BPF दोलोआ गोलाव BTC समाव BTCनि खुंथाय सोलिबाय थानाय समावहायनो हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव खनसे नङा खननै नङा खनथाम BTCआव सरकार खालामनो हादों आरो BTCखौल' नङा जों आसाम सरकारबो जों खालामदों। दिल्लीयावबो जों थाफादों। कंग्रेसनि समाव जों कंग्रेसजों थाफानानै खामानि मावदों। BJPनि समाव जों BJPजों थाफानानै खामानि मावदों। नाथाय नैबे BTCआव जों हारसिङैनो BPF दोलो हिसाबै जों खामानि मावबाय 15 बोसोर। दा बेयाव नुदों रायजो राजाफ्रा मा जादों जायाखै। थ' बेखौ बेस खालामनानै दा नैबे गोदान माखासे जों नुथाय नुदों राजनितिनि खैसारि नैबे थांनाय डिलिमिटेसन समावबो नैबे 6 शिडिउल बेस BTCखौ बेस खालामनानै मोननै समस्तिबो नांगौमोन। मोननै समस्तियाबो ST रिजार्भआनो जानांगौमोन। दरं उदालगुरि खालामनानै होबाय जोंनि बे उदालगुरि जानो गोनां समस्तिखौ। बेयाव क'क्राझाराल' ST रिजार्भ जानानै नैबे दरं उदालगुरिया माने ST रिजार्भ जायाखिसै। बेजोंबो जोंहा बुंनांगौ बाथ्रा गैया खिन्थु माने BTC बासि हिसाबै जिहेतु पपुलेसनाबो बाराखामोन बे हिसाबै जों मोननांगौमोन। नाथाय राजनितिनि खैसारि दङ बेवहाय जों बयबो मिथिलायो। बेखायनो बेफोरखौ नोजोर बोनानै आरो बर' जाथिनि अस्तित्व दायो आथिखालाव सोलिबाय थानाय दा राजखान्थिनि माखासे खैसारिफ्रा माने बेबायदि बेरखांनायखौ जों नुनो मोनबाय थादों। जेरै ट्राइबेल बेल एन्ड ब्लक बे ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआवहाय दिनै प्रटेक्सन गैयि बायसा अबस्था जानानै फैबाय थादों आरो फारसेथिंजाय जोंनि नैबे BTCआवबो खुंथाय गोहो जिहेतु गोदो दङमोन दायो आथिखालाव BTR जिथु सरकारा खुंथाय गोहो लानानै खुंबाय थादों बेफोर कमप्लिटलि फेइलार। BTC एकर्डआ माने दफा हिसाबै माने साक्सेस जादों होननानै बुंबाय थानाय बाथ्राफ्रा बेयो नंखाय। दासिमबो BTC एकर्डआ इमप्लिमेन्टआनो जायाखै। मानो होनना बुङोब्ला जाय माने थिउरिया हानजानि गेजेरजों बेसेबांबा माने बोसोर सोमावसारनायनि गेजेरजों NDPआ मुल हुथियाव फैनानै एकर्ड खालामदोंमोन। बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादा मददसो होदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि एकर्डआनो नङा बेयो बुंनो थाङोब्ला दे बिथांमोननि सान्थि सन्थिनि थाखाय बयबो माने लैहोर लैहोर फैनानै बर' रायजो राजा आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद UBPO आरो ओमफ्राय आसाम सरकार केन्द्रीय सरकार बिथांमोननि नाजानायाव बे एकर्डआ जाबाय। थिगैनो एकर्डआ जादों मोजाङानो जादों खिन्थु एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय जिहेतु आयेन जानांगौ बे आयेना दिनैसिमबो आयेन जानायनि प्रक्रियायावनो गैया प्रसेसआवनो गैया। बेखायनो दुखुनांथाव बाथ्रा दिनै सिगनेटरि माने जाथाव माने रन्जन दैमारि बिथाङाबो दिनै सिगनेटरि जानानै जेलावसो थानांबाय आरो बिथांजोंनो लोगोसे माखासे केडार्सफोर आरो बिथांमोननि माखासे माने हाखानाय केसफोर दिनैसिमबो उइद्र' जायाखै। बिथांमोननि समस्या समाधान जायाखै आरो जेसेबांखिनि NDP जाबाय जाय माने गथ'फोर सेंग्राफोर बिथांमोननि दिनै सासेबो माने बिथांमोना रिहेबिलिट जायाखै। ना साख्रिखौनो मोनखो ना बिसोर बे बाय बानिज्य माबा माबि खालामनानै गाव सोलिनो हानाय बेबस्थाया जाखो। दा थेवब्लाबो दिनै माने जोंनि BTCनि BTRनि माने चिफ मानावगिरि प्रमद बर'आ गाव हारसिङै बुंबाय थायो जे BTR सक्ति जाखांनायनि इयुनाव गावसोर सरकार सालायनायनि इयुनाव जेरैबो जेरावबो माने जौगानाय आरो लोगोसे सान्थि फैबाय होननानै बुंबाय थादों। दिनै सान्थिया बोरै फैनो जियालाव सिगनेटरियानो दिनै जियालाव थानानै बे जियालनि माखासे प्रसेसआबो दिनै मोगथाङाव फैयाखै जेनेबा जाफुङाखै। बिथांमोननि रेहाय मोननांगौआ दिनैसिमबो दासिमबो जेबो प्रसेस गैया आरो बेनिफ्राय जिहेतु बिथांमोननि रिहेबिलिटेसन मेन माने माबायाथ' थांखियाथ' रिहेबिलिटेसन होनायसोमोन। बिथांमोननि पुनर संस्थापन खालामनायनि बिथांमोनहा गेदेर थांखि दंमोन आरो लोगोसे जाथिनि माखासे समस्याफ्रा जाबोफानांगौ जेसेबांखिनि BTCआव जायाखैमोन बा BTCआव थानायफ्राबो जाबावनांगौमोन बेफोरखौ सरजाबफानानै जेसेबांखिनि माने दंमोन आरो BTC आरो BTR बेफोर मोनफ्रोमबो मोनफा मोनफा माने समस्याफ्रा समाधान जानांगौ।
मा नुदों दा नैबे बिटिसिआवबो आनसलिक दलफोरखौ माने थाहोनायनि खुनु माबायानो गैला दायो माने बिजेपिया दिनै साग्लोबजोब्बाय आरो बिनिफ्राय साग्लोबजोबखांनायनि इयुनावहाय मा खालामनो नागिरदों दिनै माखासे नुथायखौ जों नुनो मोन्दों देग्लायलायनो थामथि खेबनि थाखाय जुदि सरकार फैयोबा केन्द्र सरकारावहाय अब्लाना मोनसे इउनिफिकेसन आयेन सिभिल कड बिथांमोना खालामनो नागिरबाय थादों अब्लाना जों मोनसे नितिजों बोरै सोलिदों मोनसे भाषाजों बोरै सोलिदों मोनसे धोरोमजों बोरै सोलिदों भारतआथ' निरपेक्ष माने धोरोम सायख'यै मोनसे माने माबा बियो हादोर बियो बेवहाय बयबो धोरोमा थानो मोनो बयबो माने जाथिया थानो मोनो बयबो माने रावा रायज्लायनो मोनो जायफ्रा रिकगनाइज राव बिथांमोना रायज्लायनो मोनो दा बेफोरबायदि नियम नितिफोरखौबो दिनै सोलाय सोल' खालामनो बिजेपि दला सानगासिनो दङ बेखायनो जोंनि बर' माहारिनि जायफोर माने गेदेमाफोर दङ बिगुमाफोर दङ दिनै सानसुमाफोर दङ बिथांमोना दिनै बुजिनांगौ आरो माने आं दिनै खावलायहरगोन नैबे नोंथांमोननि बे बिजोंनि गेजेरजों जे बिथांमोना जाहाथे अननानै दुर्गा दास बर'नोनो माने भट होयो दरं उदालगुरियाव दुर्गा दास बर'आ बेसेबां भट लानानै देरहागोन होननानै सानो दरं उदालगुरियाव 8.5 लाख माने 9,50,000 बांसिन भट लानानै बिथाङा देरहागोन मानो होनना बुङोब्ला खोला जेसेबांखिनि माने मोनबा आउट अफ बिटिडिआव माने एलएसि सेगमेन्ट दङ बेवहाय जेसेबांखिनि माने मुस्लिम माने माबा दङ भटार्स राइट्स दङ बिथांमोना कमप्लिटलि 80-90% भटदान खालामो आरो लोगोसे जायफोर जाति जनगोष्ठी एक्सेप्ट माने ट्राइबेलफोरनि अनगायै माने बिथांमोनाबो 60% भटदान खालामो आरो बिटिसिआव ट्राइबेलफ्रा जिहेतु परिबेसखौ नुबायनो थादों बिजेपिया मा खालामनो नागिरदों बेखौथ' बिथांमोना मोजां रोखोमै सामलायनो हायाखै जोंनि नैबे बिटिसिआवबो जे बिटिसिनि अबस्थाखौ मा खालामनो नागिरदों बेखौ रायजो राजाफ्रा स्पष्ट भाबै बुजिदों आरो नुनानै मोनदों दा बेखायनो देग्लाय नैबे भटआव जेसेबां माने दुलाराय बर' फरायसा आफादा बुजाया मानो जेसेबां बिजेपि दोलोनि दैदेनगिरि बिबानगिरि बिथांमोना बुजाया मानो बर' माहारिनि जेसेबांखिनि माने दैदेनगिरि बिबानगिरि आरो जोंनि भटार्स गासैबो बे नांगोलनि सावगारियाव भट होगोन आरो लोगोसे गुबुन जाति जनगोष्ठी बिथांमोनाबो थारैनो दरं उदालगुरियाव बिपिएफ हान्जाया थांमारगोन ना दरं उदालगुरियावबो देरहागोन आरो बेनिफ्राय बे क'क्राझारावबो फैबाय थानाय जिथु बिसायख'थि जानो गोनां 7 मेआव बेयावबो खाम्फा बरगयारियानो देरहागोन मोनबेसे सिट लानो हागौ जोंथ' जोङो मोनबा माने सिट दायो माने निर्बाचन गेलेदों बिसायख'थि गेलेदों बिनि गेजेराव जों मोनथामखौ आसा खालामदों मोनथामखौ आसा खालामदोंब्लाबो मोननैया 100% मोनसेया एसे दाउट दङ बरपेटानि आसा दङ नामा बरपेटानिखौबो आसा खालामदों बरपेटानिखौबो आसा खालामदों नोंथांमोननि बायदिब्ला मोनथामनि मादाव बबेया कनफार्म बरपेटा आरो नैबे मोननै बिटिसिआव थानाय मोननै बे 100% जों सानदों थेवब्लाबो बे बरपेटानिखौ एसे दट दोन्दों आरो बोरैबाबा उल्थाबो जानो हागौ जिहेतु जोंनि मानसिया खम दा नैबेहाय बिटिसिआव खाम्फाया 100% आरो दुर्गा दास बर' 100% 4 जुन खालि जों मात्र सार्टिफिकेटल' माने नेनानै दंबाय थायो आरो दुर्गा दास बर'आ देरहालाङोब्ला गुबुन जातिफोरनो एसटि होगोन होनना बुंदोंमोन बेनि सायाव नोङो मा बुङो एसटि होनाया बे नेसनेल इस्यु जों सोरबा दुर्गा दास बर'आ बुङोब्लाबो एसटिनि खोथायाव जेबो जानाय नङा आसामनि सोरबा दैदेनगिरिया बुङोब्लाबो गुबुन जातिनि दैदेनगिरिया बुङोब्लाबो बेयो जेबो जानाय नङा खारन मानो होनना बुङोबा नेसनेल इस्यु आरो प्लास जोंहा संबिधाननि मोनसे प्रभिजनाव थाखानाय बियो इस्यु संबिधानाव जाय बुस्थुआ दोङो बेखौसो खालामनो हायो गभर्नमेन्टनि इन्टेनसननि खोथा जुदि बिजेपिया खालामोबा बेवहाय ओजों माने सेन्ट्रेलाव बिजेपि सरकार जिथु जायोब्ला गभर्नमेन्टनि इन्टेनसन थागोन गभर्नमेन्टआ जुदि गोसो जायोब्लानो खालामगोन गोसो जायाब्लानो दोनगोन दा जों सोरबा बुंग्रायाथ' सोरबासो गभर्नमेन्टनि मानसिथ' नङा दा गभर्नमेन्टनि बिजोङाव माने माबायाव लाइनाव थायोब्ला मेकानिजमाव थायोब्ला उननि बाथ्रा जागोन बेयो दायोथ' जों इलेक्सनसो गेलेदों देरहागोन देरहाया सोर माब्रै जागोन जाया हयथ' बिजेपि गभर्नमेन्टआबो फैयाबो जानो हागौ मिरु माने सरकाराव जुदि सोरबा गभर्नमेन्टआ फैयोब्ला बिथांमोननि इन्टेनसननि खोथा जागोन आरो थारैनो सेन्ट्रेल सरकाराव बबे मोनसे पार्टिया सरकार दागोन बायदि नोंथांमोननि बायदि ओरैनोथ' जोंनि नुनायाव एनडिए सरकारानो दानांगौ थांनाय माने 10 बोसोर बिथांमोना एनडिए माने जानानै सरकारखौ खालामबाय माखासे समस्याफोरखौ समाधान खालामदोंबाबो माखासे समस्याफोरखौ समाधान खालामनो हायाखै आरो माखासे भारतबासि जेनेबा भारतबासिनि जिथु सिन्था बे सिन्थाखौ बिथांमोना जे खालामनो हायाखै खारन मानो होनना बुङोब्ला बिथांमोना दिनै भारतबासिनि जोंनि माने हादोरनि जायफोर सम्पति दङ इन्स्टिटिउसनफोर दङमोन बेफोरखौ बिथांमोना प्राइभेटाइज खालामदों
माने कर्परेट सेक्टरावहाय माने बेबस्था खालामनानै खामानि मावनायनि बेबस्था खालामो दा बेफोरखौ नुनानै रायजोफ्रा सोंखिखांदों गिखांदों जेनेबा बेबादि जाबाय थायोब्ला सोरनोबा बन्दक होनानै सोलियोब्ला सासे सानैल' उद्यगपति जायफोर माने कर्परेट सेक्टरनि मालिक बिथांमोनासो जुदि बे हादोरखौ सामलायोब्ला फिउचार फैबाय थानाय जोंनि जेनेरेसननि थाखाय बोरै जागोन एनडिए गमामानि जुदि सरकार दामारोब्ला नोंथांमोननि जितु बिजाथि देरलांगोन बिथांमोनाबो मार्च आप जाहैगोन नामा एनडिएजों जोंनिया जेबो खोथा गैया माने सेन्ट्रेलावहाय जि सरकार फैया मानो जों देरहायोब्ला जि सरकार फैयो बेजोंनो जोङो एलायन्स हिसाबै थागोन इन्डिया एलायन्सआ फैयोब्लाबो जों बेजोंनो थागोन आरो बेनिफ्राय एनडिए फैयोब्लाबो जों बेजोंनो थागोन खोथाया जाहैबाय मा सेन्ट्रेल आरो ओमफ्राय स्टेटनि जायफोर मोननांगौ मोन्थाय बे मोन्थायखौथ' जोङो आन्चलिक दोलो जानानै रुट लेभेलनिफ्राय गाहाय लेभेलनिफ्राय काउन्सिल लेभेलनिफ्राय जों लाबोनांगोन बिनि खाथिरावनो जोङो थानो गोनां जायो दा बे दिनै जेरैबायदि इउपिपिएलआ थादों थिग बेबादिनो जोंबो थागोन बा इउपिपिएल नङा सोरबा आन्चलिक दोला जेरैबायदि दङ जेनेबा काउन्सिल लेभेलावहाय जेसेबांखिनि आन्चलिक माने दोलो दङ बिथांमोनाथ' सब बेबादिनो थाजोबदों दा थाजोबनांगोन माने डेभेलपमेन्टनि सार्थ दा गुबै थांखिया बेसो जोंनि अस्तित्वआ थागोन ना थाया ट्राइबेलनि अस्तित्वआ थागोन ना थाया बर'फोरनि मोन्थायनि जायफोर अस्तित्वमोन बे अस्तित्वआ संबिधानिक भाबै फैबाय थानाय समाव थागोन ना थाया गेदेर मोनसे समाव बेनि थाखायनो जोङो दायो जों गाव आन्चलिक दोलो हिसाबैनो साग्रिद जानांगौ जागोन